गामिनि एसे गारजेनबो दिनै आङो थायै 17 बोसोर थाबोदों बिपिएफआव आं दासिमबो जेबो माबा उन्नति जायाखै बेनि थाखायनो आं बहुद दुखु मोननाय थाबाय बेनि थाखायनो आं रनजित सारनिसिम दिनै जइनिंआव फैदों आरो जोंनि जायगायाव इसे गोबाव 17 बोसोर जाबाय दासिमबो डेभेलप मोनसेबो जायाखै लामा मोनसेबो जायाखै बान्दो माबा मोनसे सुबिदाबो जेबो जायाखै बेनि थाखायनो आङो जोंनि दानि सोलिबाय थानाय सार रनजित सारनि UPPL सरकारखौ मदद खालामनो थाखाय आङो बेयाव नुजाफैदों। नोंथांमोना दिनै आसाबारि प्राइमारिनिफ्राय बिपिएफनि गागि सासे सोद्रोमा मावथिगिरिमोन बिपिएफआव दिनै UPPL लोगोखौ मोजां मोननानै इ.एम रनजित बसुमतारिनि न'आव फैनानै नोंथांमोना जइनिं जाफैदों दा माबायदि मोनदों गोसोखौ? आंथ' जोबोद गोजोननाय मोनदों आं दिनै गामिनि एसे गारजेनबो दिनै आङो थायै 17 बोसोर थाबोदों बिपिएफआव आं दासिमबो जेबो माबा उन्नति जायाखै बेनि थाखायनो आं बहुद दुखु मोननाय थाबाय बेनि थाखायनो आं रनजित सारनिसिम दिनै जइनिंआव फैदों आरो जोंनि जायगायाव इसे गोबाव 17 बोसोर जाबाय दासिमबो डेभेलप मोनसेबो जायाखै लामा मोनसेबो जायाखै बान्दो माबा मोनसे सुबिदाबो जेबो जायाखै बेनि थाखायनो आङो जोंनि दानि सोलिबाय थानाय सार रनजित सारनि UPPL सरकारखौ मदद खालामनो थाखाय आङो बेयाव नुजाफैदों। फैबाय थानाय समाव UPPL दोलोआव थानानै माबायदि खामानि मावलांनो सानदों? आं फैबाय थानाय समाव UPPLनि जानानै मोजाङै मावलांनो थाखाय आखायाव लाबाय दा आं बिथांमोनखौ मोजां मोननानै बे जायगायाव फैदों बेनि थाखायनो आं अराय सम UPPLआवनो थाबाय थागोन। दानि आथिखालनि सोलिफु जि सरकार UPPL सरकारा नोंथांमोननि गामियाव माबायदि डेभेलपमेन्टखौ मावदों होनना सानदों? दाथ' जोंनि नायनायाव बिथांमोना मोजाङै सोलिगासिनो दङ बांद्राय अयनायफोर जायाखै बांद्राय गोबावबो बिथांमोना सरकार सालायाखै दासो एसे सालायगासिनो दासो साननो थाङोबा 3 बोसोर रानिंआव फैदों बिथांमोनहा दा एसे मोजाङाव फैगासिनो दा जोंनाबो नै लामाया एसे दा मोजाङाव बेबस्थाया जाहांबोबाय दा बेनि थाखाय जों मोजां मोनदों आरो। बिपिएफनि आमोलाव नोंथाङा मा बिफानाव दं? बिपिएफनि आमोलाव आं सासे वाकारमोन। दा नोंथांजों लोगोसे साबेसे सुबुङा बेहाय दिनै जइनिं जाफैदों? आंजों लोगोसे 3 दङ आरो गुबुन गुबुन जायगानि हनै जोंहा आदिबासिफोर दङ बिथांमोनहाबो जोंनिनो प्राइमारिनिखा आसाबारि प्राइमारिनिखा। नोंथांजों लोगोसे फैफानाय गासिबो बिपिएफनि गागि गासिबो बिपिएफनिखा। इ.एम रनजित बसुमतारी ভাল পায় মানে UPPL দলত আজি সোমাইছো আপুনি কি ক'ব? মানে মই UPPL দলক মানে ভাল পাইছো মানে মই আগত BPF দলত আছিলো সিহঁতে BPF দল 17 বছৰ চলাই পেলাই আমি একো পোৱা নাই কাৰণ ৰঞ্জিত কিবা ছাৰে তাক আমি ভাল পাইছো সি 3 বছৰ ৰানিং চলাই আছে তাৰ কাৰণে সিহঁত মানে আমি 17 বছৰত আপোনাৰ গাঁৱটো কেনেকুৱা উন্নতি কৰিছে BPF দলত? আমাৰ গাঁৱত একো উন্নতি কৰা নাই। এতিয়া UPPL চৰকাৰে ভালকৈ কাম কৰি আছে নেকি আপোনাৰ গাঁৱত? বৰ্তমানতো UPPL চৰকাৰে আমাক ভাল কাম কৰি আছে। আপোনালোকৰ কয়জন জনী ইয়াত বৰ্তমান কেইজন আছে? 5জন আছে। মুৰব্বী আছে নেকি BPF দলৰ? BPF দলে ইমান মুৰব্বী নহয় গাঁৱত नोंथांनि आदर्श इयुनाव मावनो लानाय आथिखालाव मावनाय खामानिखौ मोजां मोननानै आसाबारि प्राइमारिनिफ्राय दिनै गागि दैदेनगिरिफ्रा आरो फिन नोंथांनि न'आव फैनानै जइनिं जाफैबाय दा माबायदि गोजोननाय मोनदों सार? गोजोननाय मोजां मोननाय आरो गोसोनि हास्थायनाय बे बुस्थुआ जेब्लायबो मानसिनि जिउआव मोनसे गाहाम हाबाया जाफुंसारोब्ला फैखायो आरो थिग बिदिनो दिनै आंबो गोजोननाय मोनदों जे मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL दोलोआ जा सरकार सामलायगासिनो दङ बेयो समाजाव कमप्लिटलि मोनसे सोलायनायखौ लाबोनो हादों। सोलायनाय होननो लोगो लोगोनो BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा होनो जे गोदान गस्ला गाननानै माने गोदान जुथा लंपेन्ट गस्ला गाननानै समाजनि गेजेराव गगाब सगाब खालामबाल' माने सोलायनाय फैगोन होननानै गोबां मानसिया बुङो आरो BPFनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो प्रपागान्डा खालामबाय थायो।
सोलायनाया बेखौसो होनो जे मुगानि सोलायनाय बा समनि सोलायनाय। दिनै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ धुरन्धर भाबै जाबायदि जोंनि समाजावहाय नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाग्लुं लोंग्लुं मोसाग्लुं बायदिसिना लाबोदोंमोन। बेफोरबायदिनिफ्राय जोंनि समाजा दिनै बारग'नो हाबाय। मानोना समाजाव कमप्लिटलि माने एन्टि ससियेल एलिमेन्टजोंनो आबुं जाजोबनानै दङमोन आरो बेखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा सोलायनायखौ लुबैदोंमोन। बेफोरबायदि सोलायनायखौसो सोलायनाय होनो आरो बेखौ मोजां मोननानैनो दिनै आस्राबारि प्राइमारिनि गामिनि दैदेनगिरिफ्रा गंफा गामिनि दैदेनगिरिफ्रा मैयाबो सासे दुलाराय हारिमु आफादनि सासे दैदेनगिरिया बिथाङाबो बिपिएफनि दैदेनगिरिमोन, स्ट्रं दैदेनगिरिमोन। बिथाङाबो दिनै थांनाय हराव जयेन जाफैदों इउपिपिएल दोलोआव। दिनैबो आस्राबारि गामिनि दरथाम गामिनि दैदेनगिरिफ्रा जोंनावहाय जयेन जाफैबाय। बेनिखायनो लिडारफोरखौ जों जयेन खालामग्रोनायनि गुबै जाहोनानो जादों बिथांमोना मावनाय दांनायजों लोगोसे गावसोरनि गामिखौ सोलायहोनायनि जा लुबैनाय बेखौ स्पिड आप खालामनो लुबैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ दा जयनिं खालामग्रोबाय। फैगौ जोंनि नैबे दुर्गा फुजानि उनावनो आस्राबारि प्राइमारिनि सिङावहाय जोङो 500निफ्राय 600खौ जोङो कनफार्मखा जयनिं खालामगोबा। हयथ' 700बो जानो हागौ, खिन्थु 600आ फ्राय कनफार्म। गतिके जोंनि गुबै थांखिया जादों समाज बेबस्थाखौ गुफुं खालामनाय आरो आबुं महर होनाय। बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ सापर्टारफ्रा बुंबाय थायो आरो आबुं महर होनाय। बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिपिएफ सापर्टारफ्रा बुंबाय थायो जे दा आथिखालाव सोलिनाय सरकारा साथा बायदिसिना कम्बल बायदिसिनाखौ राननानै होआखै होननानै। बेखौ नोंथाङा सोंनाया मोजाङानो जादों आरो जनसाधारनाबो बेखौ मिथिनो गोनां दङ। गंसे साथानि दामा बै समाव 50निफ्राय 60 रांल'मोन आरो बे गंसे साथाखौ जुदि माल्टिप्लाइ खालामनानै दाम देखायोब्ला कारापसना गोबां जायो, बेखौ जों मिथिगौ। आरो बेखौनो थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ खालामदोंमोन, जायनि जाहोनाव दिनै जोंनि समाजावहाय साफ्रोमबो जोङो 3000 crore धारखौ बिपिएफआ खालामना गालांनाय धारखौ जों फाफ्लियाव लानो गोनां जादों बा खर'आव रुजुननो गोनां जादों। आरो बेफोरबायदि धारखौ जोंनि सरकारनि दिनाव जोङो समाजाव होलांनो गोसो गैया, जायनि जाहोनाव इ.एमफोरा डुप्लिकेसि खालामनानै बा लिडारफ्रा डुप्लिकेसि खालामनानै बिपिएफनि समनि बायदि जोंनि दिनावबो दा जानो हाथों, बे अबस्थायै जों बे खामानिखौ मावनाय जायाखै। आरो मानसिनि जिउखौ आं सासे भारतीय नागरिक हिसाबै आंहा जा गुदि मोन्थाय दङ, बे गुदि मोन्थायखौ साथाजों बायनाय, खम्बलजों बायनाय, मुसारिजों बायनायनि मुगा नङा दिनैनि मुगाया। जोंनि मुगाया जादों समाजखौ गुफुं महर होनायनि मुगा, जायनि जाहोनाव जों बेफोरबायदि गाज्रि एलिमेन्टफोरनिफ्राय जोंनि समाजखौ संरैखा होनायनि दायित्वखौ जोङो जेब्लायबो मावलांगोन। मानोना जोंबो मोनफा सोमावसारग्रा हान्जानिनो साफा सोद्रोमामोन, जायनि जाहोनाव जोंहा रेसपन्सिबिलिटि दङ। बेनिखायनो जोङो बिपिएफनि प्रिन्सिपलनि पिउरलि जोङो नर्थ पल साउथ पल जानानै जों खामानि मावगासिनो दङ। बिपिएफ हान्जाया जयनिं हाबाफारि लागासिनो दं बाक्सा उदालगुरि। मैया जे बिपिएफनि जयनिं प्रग्राम जादोंमोन, नोंथांमोनानो दंखायोमोन। जोंनि काजोल सान्थिफुरनि समबाय समितिनि बिपिएफनि सासे आइजो मेम्बार देरहालांनाय, बिथाङाबो बिपिएफआव जयेन जाहैफिनबावदों। बे मोनसे उदाहरन। आरो जायफोर मैया बामोनगाव एरियानि जयेन जाहैदों, बेफोरथ' बिपिएफनिनो हाग्रामानि हटेलाव थानानै, हाग्रामानि बै रिजर्ट ना बेयाव थानानै सानफ्रामबो जौ लोंग्रा जुवा गेलेग्रा मानसिफ्रासो जयेन जादों। बेवहाय जोंहा समाजाव मा खहा दं? थारमाने बिपिएफनि आखला बेनो, थांनाय 17 बोसोरावहाय मानसिया गिनानै बिपिएफनो भट होदोंमोन नालाय, दा बै मानसिफोरखौनो, गावसोरजों थाखानाय मानसिफोरखौनो बिपिएफनि कार्ड गैखाया बिसोरनाव, खिन्थु बिपिएफनो भट होबोदोंमोन, बे मानसिफ्रासो दा बिपिएफआव जयेन जाबोदों। दाखालि आसामिसाव मोनसे ओंखारदोंना, मैं बिपिएफते आसिलो
आखौ एबार BPF माफ्लार पिन्दिल होनना बुङो बेफोरनिख्रुइ देरसिन आरो मा उदाहरन नांबावगौ सार BPI आं मैया मोनसे मेल लादोंमोन सार बे मेलावहाय बिथांमोननि मा BPI भटार पार्टी इन्टारनेशनेल अके बिथांनि दैदेनगिरिया बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव जे BTCनि हाग्रायाव मानै मोसा दं बेखौ फोजोबनायनि सम जाबाय होननानै बुंदों सार बिसोर मा बुंदों BPI भटार पार्टी अफ इन्डिया बिसोरथ' फैसा खांना जाग्रा पार्टीसो थगाय थसि जायो थांनाय बाराव खाम्फानो 3.5 लाख थाखा होनानै फाननानै गावसोरनि भटखौ मोनगोन होननानै फाननानै खाम्फाया 3.5 लाख ना 5.5 लाखआव होना बायबाय बेनिफ्राय BPI निफ्राय रावबो बिथांमोना BPI होननाय सोर दङ जोंनियाव BPI नि जाय लिडारफोर सान्थिफोराव सानैसो दङ बिसोरथ' फैसा खांना जाग्रा मानसिफोर गोजासो बेफोरखौ रायलायनानै लाब गैयालै समाजावहाय मोनसे बिलोआव माफा मानै ना सिंगिया थाखायो आरो बे ना सिंगिजों थालायलायबा गावजों गाव गावलायलायनानै दादु जानाय बायदि जाफबजोबलांगोन बिसोर